Halo लोगोफोर नोंथांमोन गासिखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय जाबाय। ओमफ्राय आङो भिडिअखौ मानि थाखाय लाबोनो हायाखैमोन होनोबा माने आङो बिराद लोमजानानै दङमोन ना जेलाबा बे भिडिअखौ आङो लादोंमोन नै बे भिडिअखौ लानायनिफ्रायनो आङो माने लोमजागासिनो दाबो गारांखौ हमनो हादों खोमा बारा हामाखै आङो बुहुद गोबाव जाबाय लोमजानानै लाइक सप्तासे एसे बारा जाबाय आरो ओमफ्राय जिखुनु जा जोङो दाबसे जायगायाव थांगासिनो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो एबा मोजां मोनो अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आं भिडिअखौ कन्टिनिउ एबाराव लाबोबाय थाफिनसिगोन। बे लामाया ओरैबायदि गिथावथावनो आयौ गाहाय जाबोलायनाय हाग्रासोलै भुटानाव सहैनो गोसोबा एकदम हाग्रासो जोङो बे भुटान गारिजों ना मोनथिखादों। ओमफ्राय नै दा जोङो फैनानै फ्राय मोननोसैयानो नोंथांमोननो मोनसे मिथिनो नागिरदों नै बे चार्चआव ना आङो थांनाय क्रिसमासमोन नामा फिसा क्रिसमासआ हां नभेम्बराव मोनसे प्रजेक्ट मावफैदोंमोन आरो ना क्रिस्टियान गस्पेल मिउजिक भिडिअ ओमफ्राय दासिमबो बानायफिननो हायाखै आरो ना माने बानायगोन गेटखौ बोरै बारलांदों मिथिना जोङो दा इन्डियान गेट सफैबाय इन्डिया गेटआव नोंथांमोना नुखाबायानो ओमफ्राय आङो भिडिअखौ बारा गोलाव दिन्थिनो नङा लोगोफोर आङो बे समावनो लोमजाखाबायमोन ओमफ्राय आङो लोमजानाय देहाखौ लानानैब्लाबो माने ओरैनो देहाखौ स्रां मोनो खोमा होननानै आङो थांदोंमोन आरो ओमफ्राय फैनानै बारा जाफैबाय लोमजाफैफिनबाय मा खालामनो आरो ओमफ्राय दाथ' अखा बोथोरबो नालाय बयबो लोमजाखादों जिखुनु इन्डिया गेटआव थांनानै गोसोखौ बिराद मोजां मोनदों आङो फार्स्ट टाइम थांदों ओमफ्राय गोसोखौ मोजां मोनबाय।